हेल्ल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर, दायोथ' नोंथांमोना ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर। स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों? स' लोगोफोर, मोनसे गोदानै आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै बिथां गोजोन बर' आदानि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायावहाय फिन आपडेट लानानै फैदों लोगोफोर। जाय सावथुननि मुङानो जादों सानबोलावरि। स' लोगोफोर, जों बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंगुर बिथां सोरां नार्जारि आरो बिथांजों लोगोसे पुजा मोसाहारि आरो जुनमनि, गुनुबथि, दैमु, जेंगाव आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे बर' सावथुननि डिअपि खालामदों बडा केरकेटारि, मेथाइखौ रोजाबदों मिसाइल मोसाहारि, बिथांजों लोगोसे पुर्निमा बसुमतारि बिथां। स' लोगोफोर, बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनखौ आगोलावथ' ट्रेलार भिडिअखौ रिलिज खालामनानै होखाबायमोन लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बेनि ट्रेलार भिडिअखौ नायखादोंमोन आरो नुखादोंमोन जानांगौ। आरो नोंथांमोना बेनि फुल मुभिखौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन। गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन माब्ला नुनो मोनगोन होननानै। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 4 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ दे। आरो नोंथांमोना बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि एपिसड 5 खौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि एपिसड 5 आ माब्ला रिलिज जागोन होननानै। स' लोगोफोर, बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि एपिसड 5 आ रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलावहाय बयबो थांनानै नोंथांमोना नायहैदो लोगोफोर। स' लोगोफोर, आरो नोंथांमोना सोर सोर बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि एपिसड 5 खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर, आरो नोंथांमोना बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि एपिसड 6 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बिथांमोना थाबैनो बेनि एपिसड 6 खौबो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसे दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आपडेट आरो मिउजिक भिडिअ, सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो नोंथांमोना मिथिनो मोनबाय थायो।